बोरमाया दे बोरै गुदुं सिंनिफ्राय नुहरसनखो बिसोर मानैखौ थिं थमें ब्रां प्ले दारलेम लेम लेम जोंहा BPFनि सापर्टार इउटिउबारफोरा हायों फाग्ला नैबे टाइगार थानायाव नोंसोरो आंजों जुजिनो हायो। हेलौ खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ'आव नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। नोंथांमोना दिनैनि भिडिअ'खौ थाम्बनेलआव नायनानै मिथिखाबाय जानो हागौ जोंनिनो मुंदांखा बड'लेण्ड टाइगार ना थयलेण्ड टाइगार बिथांनि सायाव आङो भिडिअ' लाबोलायबाय। फैदो अब्ला भिडिअ'खौ गोबाव खालामालासिनो सुरु खालामनोसै। आं जाबाय बड'लेण्ड टाइगार। सोर बुंखो नोंखौलाय बड'लेण्ड टाइगार नालाय? नों जाबाय फायखानानि बाक्सु सिङाव थाग्रा मासे एम्फौ। नोंखौलाय सोर बुंदों टाइगार नालाय? टाइगार नङा, टाइगार होनब्ला जोंसोब्रा। टाइगारा जोंसो। जाम्बा जाम्बा खोथा बुंबाय थानो फैयोलै नोङो। आच्छा, जोंहा BPFनि सापर्टार इउटिउबारफोरा बहा थैजोबखो? थैयाखैलै जाम्बा, थैयाखै। BPFनि सापर्टार इउटिउबारफ्रा थैयाखै। जों दा गावबा गाव खामानियाव बिजि दंजोबो, खामानि मावगासिनो दङ। नोंहा खामानि गैया नामा? साला बुरबक हांसो साइस। जोङो दा खामानियाव बिजि नांथाबना दङ। नोंहा जेबो खामानि गैया नामा? बेखायनो जोंखौ एकथुनो फैलायबाय फाख्रा फुङाव। माथो सिरि सिरि जाथारजोब्बाय। सिरि जायाब्ला नोंनि नामखौ लाबाय थानांगौ नामा जों? दहायनो होनखाबाय आं नोंखौ खामानियाव बेस्थ' होननानै, आरो सोंबावबायसो मा सिरि जाथारबाय होननानै। खामानियाव मावबाय नालाय खामानिखौ सिरि सिरि मावाब्ला दावराव होख्रावबाय थानानै खामानि मावनोसै। फाग्ला थोद बिदि जायो। ना हिन्जावनि दख'ना सिङाव हाबसोना थाबाय, ना हिन्जावनि जांनि सिङाव हाबसोनानै थाबाय। नैबे बाथ्राला हले जोबोद गोरोन्थिलै सयथिबो, जोबोद गोरोन्थि नुदों आं। गाव हारसा हिन्जावनि फिथिखट सिङाव हाबसुनानै थाग्राखाय जोंखौबो माने हिन्जावफोरनि दख'ना सिङाव हाबसुनानै थाजानो लुबैयो। दा बेनो दा खोथाया नोंना। नोंखा हारसा हिन्जावनि फिथिखट सिङाव हाबसुनानै थाग्राखा, आरो बिनि सायाव जोंखौबो बर' हिन्जावफोरनि दख'ना सिङाव हाबसुनो थिनबावबाय। खिन्थु बे बाथ्राया जोबोद गोरोन्थि दे थयलेण्ड टाइगार नोंथां। बे बाथ्रायाला हले जोबोद गोरोन्थि। आङो मिथिगौ नोंखौ, नों माबायदि मानसि आरो नों बिसिबां जाम्बा मानसि। आंनो जाम्बाखा आरो नों आंनिफ्राय 3 गुन जाम्बासिन मानसि। ना नैबे टाइगारखौ गिनानै बबा जंगलावसो उन्दुना थाबायब्रा नोंसोरो। थयलेण्ड टाइगारखौ गिनो? थयलेण्ड टाइगारखौ गिनो? जोङो नोंखौ गिनो। जों गिग्रा नङा, गिग्रा नङैखायनो जोङो खुलायै सिखार खालामबायो। नों बायदि न' सिङाव थानानै दैखरनि एम्बु जानानैहाय न' सिंनिफ्राय फट रायहरग्रा मानसि नङा जोङो, मिथिबायना? नों बायदि मानसियासो जोंखौ गिनानै न' सिङाव एब्रेनानै न' सिंनिफ्राय फर रायहरबाय थायो। जों जाबाय बायह्रायाव हाग्रायाव खुलायै सिखार खालामनो हाग्रा मासे टाइगारफोर होननानै साननानै ला। थयलेण्ड टाइगार नोंथां, नोंहा खुरु दङ, मानलुनाय दङ, दादु दङ। बेखायनो नोंहा सम लानानैहाय जेब्ला अखा हायो, अखा खोरोमो, अब्ला गिसि जायो, माननो हमोना। बै समावहाय नोंहा एकदमबारे खुगा मानखांलुजोबो। बेनिखायनो नोंहा गासैखौबो रायनो हायाब्ला खुगाया थाथेरनो हाया। नों मासे एकदमबारे बुरबक टाइगार, जाम्बा टाइगार। नों सियालजों फिदिंजाग्रा मासे टाइगार नोङो। मोनसे सल' खोनादों। एकदमबारे मासे टाइगारा मासे सियालखौ लोगो मोनबाय। माने बे टाइगारा ओरैबायदि उखैसोनानै दं, गावनि उखैनायखौ कन्ट्रल खालामनो हायाखै। नाथाय बियो मासे सियालखौ लोगो मोनबाय। माने सियालाथ' ओरैबायदि सालाक, खिनानै खियाखौबो फबो जाजानो गिनानैहाय। दा सियाला बेखौ जाजानो गिनानै सुखे लेंबाय बेखौहाय, बे टाइगारखौ सुखे लेंनानै बुंबाय बे सियाला, सुखे बैयाव मासे बोरमा दं, बेखौ सानैजों होख्रेमहैनोसै थै होननानैहाय लेंबाय। थुदो बिदिब्लालाय सुखे जाबाय टाइगाराबो। दानि बे टाइगारा गावनि उखैनायजों थाबायनो हाला नालाय दाने मा खालामखो सियाला, बे टाइगारखौ गोदोनायाव खानानैहाय गावनि जान्जियाव खाबाय, दुरुंजों खानानै गावनि जान्जियाव खाबाय, मारिनि सनज्रायनानैहाय। माने बियो बोलाङोसै आरो बाइकआ पामसार जाना दङला गंसे बाइकजों दुरुं खाना बोलाङो दा, बेबायदि बोलाङोसै आरो बे टाइगारखौ बै बोरमा सियाल गुदुङाव फासिना थानायसिम। दाने बोलांबाय, बोरमायाबो खम नङा, बोरमा मेन्दा। दाने मानैजों बेखौ बारसिनानै जानोसै। सियाला गावनि जिउखौ बासायनो थाखाय बे मोसाखौ फुस्लायबाय, मानैजों जानोसै। दाने
बोरमाया दे बोरै गुदुं सिंनिफ्राय नुहरसनखो बिसोर मानैखौ थिं थमेंब्रां प्ले दारलेम लेम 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 होनबाय दा बोरमाया सियाला गुल्ला बादाना हुआ होननानै होबाय खारनाया दाने मोसाया बुद्रुजाबाय दें मोसाया सियालजों बुद्रुजायो दें दाने सियाला सोरखौ मोनजाखो बोरमाखौ जायालासेनो मोसाखौ गब थिग बेबायदिसोब्रा नोङो बड'लेण्ड टाइगार खोनासंनानै ला बे सल'खौ हायों फाग्ला नैबे टाइगार थानायाव नोंसोरो आंजों जुजिनो हायो नोंजोंलाय सोर जुजिनायनि खोथा बुंबाय थाखो सोर जुजिनो बुंखो सोरबा इउटुबारा बुंनानै लादों नामा आं बड'लेण्ड टाइगारजों जुजियो आं थयलेण्ड टाइगारजों जुजियो बेफोरबायदि खोथा बुंदों नामा रावबो बुंनाय खोनायाखै दिनैसिमबो ससियेल मिडियायाव सोरखौ बुंनाय खोनादों नोंखौसो बुंनाय खोनादों नाथाय जोङो नोंजों जुजिनो फैयाखै नोंजों जुजिबाय थानो जोंहा सम गैया नोंबायदि जाम्बानि जाम्बा फायखानानि एम्फौजों जुजिबाय थानो जोंहा सम गैया मिथिबायना जोंहा गावबागाव खामानियाव बिजि आरो इउटिउबारफोरा आंनि एगेन्स्टै भिडिअ खालामनाय लेपडेमखौ आंथ' बेफोरखौ लेपडेमखौसो दिन्थियो नोंनि भिडिअ खालामनायानो बेफोरबायदि बुंजानायनि खालामखायोब्ला सोर बुङा जानो नोंखौलाय सोर खालामा जुदि नोङो पाब्लिकनि सिगाङाव आरो रायजो राजाफोरखौ मोजां गियान होनाय मोजां बानजायनाय भिडिअ बानायोमोनब्ला नोंखौ जोङो खुलुमगौमोन आरो मान होगौमोन नाथाय नोंनि भिडिअआव जों मा नुनो मोनो जोंखौ खालि बुलाय होनाय सौलाय होनाय नांज्लाय होनाय हेबज्लाय होनाय दानज्लाय होनाय सुज्लाय होनाय बैफोरबायदिनोल'सो नोंनि भिडिअआव राव मोनो आरो नोंनि भिडिअआवलाय माथो राव मोनो जोंलाय माबा गियान मोनदों नामा नोंनि भिडिअ नायनानै आरो माबा सोलोंनाय मोनदों नामा जों नोंनि भिडिअ नायनानै जेबोथ' मोनाखै जेबो खालि नांलाय होनाय बुलाय होनाय हेबलाय होनाय जावलाय होनाय बेफोरबायदि भिडिअल'सो मोनदों नोंनि भिडिअआवहाय अब्ला नोंनि भिडिअखौ सोर अनसायगोन अब्ला नोंखौ सोर राया जागोन अब्ला नोंखौ सोर गाज्रि कमेन्ट खालामा जागोन जों इउटुबारफोरखौ नाम होनानैल' जागोन नामा बेथ' जानाय नङा जों इउटुबारफोरखौ नाम लायै लायै बखिगासिनो दं बिनि रिजोनानो जाबाय नोंनो भिउस नांगौ नायग्रा रायजो राजाफोर नांगौ पाब्लिक नांगौ आरो बिनि लाबा जेबो नङा दा स्रि जाजोब्बाय उन्दुजोब्बाय ना कर'ना जानासो थैजोबखोलै जोंनि सिगां कर'ना जानानै थैग्रोग्राया नोंसो जागोन आरो रावबो जानाय नङा नोंनावसो नांग्रोगोन कर'नायाबो जोंखौ कर'ना जानायनि खोथा बुंदों नै खुलायै देश बेरायगासिनो दङ थेवबो जेबो प्रब्लेम गैया कर'नाया नोंनावसो बारहैग्रोगोन बियो रोखा आरो नोंसोर बायदि हरिपरा बाल इउटिउबारफोरखौ आङो घन्टाबो गिया आरो मा बुंदों जोंनि थास' बिबार टाइगारा मा बुंदों जों बायदि इउटुबारखौ बालाबो गिया जों इउटुबारफोरखौ गिनायखायनो बै पाब्लिकफोरखौ गिनायखायनो लामा थाबायनाय मानि लामा खान्दाय बारनानै ज्राव होननायखौ खिथान बागदावो नोङो आरो गियासो होननानै बुंबावदों दा बेखौ नोङो मोनसे रुमाव थानानैसो गिया होननानै बुंदों दा नों मोनसे जोंबायदि फिल्ड गुवाराव बेरायसाय गिना गियानो लामा खान्दाय बारनायखौ खिथान नोङो बागदावलाबायखायो आं बेखौ मिथिखागौ इमान खस नङा आंजों जुजिनानै देरहानांगौआ इमान खस नङा गिया जाहैदों जोंनि थास' बिबार टाइगारा मान लुनाय गोनाङा गियै मानसि आं दहायनो खिथाखाबायना लामा थाबायनायावहाय लामा खान्दाय बारनायखौ खिथान ज्राव होननायखौ खिथान बागदावलाबायो लामायाव बिनिखायनो बे न' सिङावल' बांसिन एब्रेनानै थायो लामाफ्राव ओंखारलाबाया लामा खान्दाय खानायखौ खिथान गियो माबा सैमा थाबायलांनायखौ खिथान बागदावलाबायो आं मिन्थि सोरबा फैबाय नामा सोरबा होनोसै नामा आंखौलाय बेफोरबायदि साननानैहाय बागदावलाबायो आरो न' सिङाव थांनानै मा बुङो सोर बेलाय आंजों जुजिग्रायालाय सोर बेलाय आंजों जुजिनो हाग्रायालाय बड'लेण्ड टाइगारसो बालासो बड'लेण्ड टाइगार नों जाबाय सासे लामायाव लामा खान्दाय मानबायनायखौ बागदावग्रा मानसिसो नोंसोरबायदि BPFनि एजेन्ट इउटुबार सैथो बाथ्रा बुंनायाव आंनि एगेन्सि बाथ्रा बुंग्रा सोर साबेसे इउटुबारा BPFनि एजेन्ट अन्नानै कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खिन्थाहर आंनोबो आंबो मिथिनो लुबैदों सोर साबेसे इउटुबारा BPFनि एजेन्ट बैखौ आंबो मिथिनो लुबैदों नाथाय बे मानसिया ओरैबायदि जाम्बा मोनना लाबाय आं ओरैबायदि जाम्बा आंनो जाम्बाखा आंनिफ्राय 3-4 गुन जाम्बासिनबाव मोनना लाबावबाय आं बे मानसिखौ खिन्थु आं बांद्राय खोथा बुंनो गोसो गैया बिनि सायावहाय नाथाय आं बिनि खोथाखौ नायनानै मिनिनोसो ओंखारो बिनि बुंनाय रावफोरखौहाय आदा फैलामोनाबो मानो लांगारा बेखौहाय हायना मुलियाव सोनो ओरैबायदि जाम्बा मानसि ओरैबायदि बुरबक मानसि क्रुरलनि खोथा रायलायबावो
50,000 केसखौनो नुदों नुवाखैथाय मानसियानो खुरुलनि खोथा रायलायबावो आरोखि भिडिअफ्राव थांना नायोब्ला नुगोन नोंथांमोना ओरैबायदि मिनिनो ओंखारा बिनि भिडिअखौ नायोब्ला ओरैबायदि गोदाव सोराव आबां जाबां बखिलाबायो खोथा गैया बाथ्रा गैया बुंलाबायो फाग्लासो पलिटिकेलनि बाथ्राखौथ' दोनबाव मा बुङो मा सावरायो गावसो मिथिसिगौ जायहा सावरायदों बिसो नाथाय आं एसेबां गोलाव खोथा बुंनो गोसो गैया बिनि बाथ्रा खोनाबायथाय मिनिनोसो ओंखारो आं थादों मालाय सिरिनो नै मैया सानसे सिगां इउटुबारफोरखौ बखिनो फैलायबाय फाग्लासो मानोना बिनोहाय भिउस नांगौ जालायबायना चेनेलावहाय भिडिअआवहाय नायग्राफ्रा रावबो थांथाराखिसै एकदम खम जालांथारबाय एब्र'हाय बेनिखायनो बिनोहाय एसे बैखौ बखिज्रावबायला मा बुंदों बेलाय साला सुवा नालाय साननानैहाय नायहैलायगोन ना भिडिअखौ बैफोरखौ आसा खालामनानैहाय माने इउटुबारफोरखौ बखिलाबायबाय थायो आरो बियो बिदिसो मोनबाय आङो मानसिखौनो नङाबानो बखिलाबायनायनि मा गोनांथि ओरैनो काहिनि गैया खोथा गैया बाथ्रा गैया बखिलाबायनायनि मा गोनांथि मा मोनो बेफोरबायदि बखिलाबायबाय थानानैलाय जुदि मोनसे फानि भिडिअ खालामदोंमोनब्ला दस्रा खोथामोन है बियो कमेडि भिडिअसो होननानै जोङो आजावनानै लानो हागौमोन नाथाय बिना बेबायदि नङा बिगा बखिनाय जेरै माइखौ सालिनानैहाय गुदाखौ गाहरो बैफोरबायदि बिगाब बुंखायो नाथाय बेयावहाय गोबाङानो दुखु मोनो गोबाङानो बिथांखौ कमेन्ट बक्सआव रायहरो नाथाय कमेन्ट बक्सआव रायहरग्रायाबो BPFनि सापर्टार जायो आरो बिना UPPLनि मानसिफ्राबो मोजां मोनालाय सोरबा आंलाय सोरथो आं सोरथो आंबो BPFनि एजेन्ट होनदो आंबो मोजां मोनालै भिडिअ बानायनो गोसो मोजां बानायब्रा मोजां कन्टेन्ट बानाय आरो निउस खालामनो गोसो मोजां खालाम समान मोनथायै राननानै हो आरो दाय मोनोब्ला बेखौबो राय बिदिसो आंनि रावजोंबो लोगो गैया नाथाय आं मोनसे पार्टियाव थादोंब्लाबो आं मोनसे पार्टिजों नांथाबनानै थाया नाथाय आङो रायजो राजानि जानानैसो नांथाबगोन बेसो आंनि खोथाया ओरैबायदिसो नाथाय बे बड'लेण्ड टाइगारनिया ओरैबायदि गावखौनो जाम्बा खालामना लाखायो आंनो जाम्बा आंनो बुरबक आंनिफ्राय 3-4 गुन बुरबकसिन बियो बे खोथाया बेसेबां सैथो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खिन्थाहरब्लानो जाबाय आं बांद्राय गोलाव खोथा बुंनो गोसो गैया नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनो दाबाव आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव भिडिअखौ शेयार खालामनो दाबाव जै बर' हारि